लोगोफोर दायो आं बिथांमोनखौ प्रेक्टिकेलि बुनायखौ आं नायनोसै आरोना माबायदि जायो समनि आंखाल जोङो ओरैनो मोनसेल' माने बुनायखौ नायनोसै आरोना जायखिजाया साफ्रोमखौबो मोनसे तालखौल' बुहोनोसै सम गैया नालाय जायखिजाया मोनसेल' दै मोनसेल' बुनायखौ नायनोसै आङो दे दायो नोङो मा होनो रिमेक्स ताल नङा होमबा ना रिमेक्स तालखौनो एसे बुनाय नायलाय देलाय दे जायखिजाया मोनसे बुबावलाय ओमफ्राय जायखिजाया मोनसे बुदो दे जासिगोन दे जाथ'सिगोन लोगोफोर बिनिया इसेबां गोलाव खालामनो हानाय नंला भिडिअआ लावलांगोन नङाबा दे दायो फैदो नेक्स्ट फैखादो दे नोंनो बैसागुनि तालखौनो फार्स्ट बुग्रोबानो जाबाय नोङो दे दे बुदो फ्रिउ फ्रिउ टाटा गम फ्रिउ फ्रिउ टाटा दे जागोन दे जायखिजाया मोनसे फिसा बुबावलाय माखौ बुयो माखौ हानाय बायदि मोन्दोंमोन आर'जनिखौ बुलाय दे जागोन दे जासिगोन दे दे नों थांदो दे दानिया नोंबो जायखिजाया मोनसे ताल बुदो दे जासिगोन दे बेलेग मोनसे ताल फिसा बुदेरदो दे जासिगोन दे जासिगोन दे बेलेगखौ बुलाय मोनसे फिसा सानो दे जासिगोन दे गोजोननाय थाबाय दायो दे सोर बुयो फैदो मंबार दे नों जायखिजाया माखौ बुयो बुदो मोनसे दे दे जागोन दे ओमफ्राय बे बुबाय थाग्राखौनो बुलाय आर'जनिखौ दे मोनसे दे डाबल बुनायखौ दे जासिगोन दे दायो नेक्स्ट फै माखौ बुगोन बैसागुनि फार्स्टनिखौल' बुदो दे नों दे क्लस खालामनाङा जासिगोन दे नेक्स्ट फै दे माखौ दामो बैसागुखौ दामग्रोदो ना माखौ दामग्रोदो
बेलेगखौ मोनसे फिसा होदोंमोन जासिगोन फै नेक्स्टआ फैदो फै थाबनो दे माखौ दामो जाबाय दे माखौबा मोनसे जायखिजाया दामदो दे आलागाफार जोंहा बिथांमोना माबायदि दामदों बेखौथ' नोंथांमोना नुखाबाय जोंहा मेनलि बिसोर मा जि खामखौ आखाइजों बुनाय बेखौ माने इसेबां मोजाङै दाबो माने हास्लाबजोबाखै आरोना बिसोरो माबायदि क्ल'ज खालामनांगौ माबायदियाव अपेन खालामनांगौ बेखौ थोंजोङै लिरना होदोंब्लाबो बा बुजायदोंब्लाबो माने जिर' हिसाबै बिथांमोना माने एसे माने दाबो एसे डाउट दंबायो आरोना दा बे हिसाबै बिथांमोना एसे माने क्लियार फैयाखै उनाव फैलांगोन साननैसो उनाव फैगोन आरोना अब्ला बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो बिथांमोननि जि नटिसन आरो प्रेक्टिकेल खालामनाय बेखिनियावनो दोनथ'बाय आरोना लोगोफोर नै जोंहा प्रेक्टिसाव थागासिनो दङ जोंहा खामाबो गंनैल' आरोना खामाबो आथिं गंनैल' दा उफाय गैया बिथांमोना गाव गावनि आथिं सियारफ्रावनो प्रेक्टिस खालामनो गोनां जादों आरोना आरो बिथिंजाय दङ जोंहा सिफुंनियाबो प्रेक्टिस खालामगासिनो दङ दा प्रेक्टिस खालामगासिनो नै